नालाय माबायदि मोनदों मोजां लै हाद्रि नांजोबबाय हाब सिख्लाफोर फैदों सफैबाय पेप्सुआव साइकेलजों फैदों नै बिरादनो बोरैथिं नुहुरबाय जों लामायाव थाबायगासिनो दङ थाबायना बिदि खाथियावनो खेलायावनो दंखायो लामा सेराव बार जोंना दंफैयो पेप्सुनि बर्डार गुदियाव हेलौ लोगोफोर नै सफैबाय पेप्सुआव दामिलै जोंना पिकनिकआ दिनै हेलौ लोगोफोर जों दै लायनो नागिरबाय दा दैखराव बे पेप्सु वाह बेरायगासिनो दङ जों लोगोफोर पेप्सुआव बिराद मोजांलै जायगाया थांगासिनो दं मोनबाय नै मोनबाय दे नै खोनाबाय इको साउन्ड जानायखौ दे थाब लाबोबाय दे खारलाबोदो थाबै गांनानै थाबथालाजोब र' सिना दाख्लाय नै बिराद गोथौ दैखर बियो
दैखर ओरै थाङो ओरै पिकनिक जादों ओरैजों थांफिनसै जोंनि पार्टियाव दै माइनाव स्पेशल माइनाव बाहाय नायदो नै नायदो बाब हाबाब मानसिफ्रा मोजांलै लोगोफोर बेफोरबायदि गोजांबायलै मोनानायखाय नै अर सायबाय जों गोजांनायखाय